एकदम लेखा फरायनो हादों गिदिर मानसि जानो हादों मोजाङै फरायनो हादों ना लुथु दुस्थ' खमायदों सिमियाव फरायनो हादों हेलो गाइस वेलकम टू माय यूट्यूब चैनल हेलो गाइस दायो आं थांनो ओंखारदों दिल्ली मार्केटाव मैयाथ' बाजार खालामदोंमोन खिन्थु मैया ना बेदर बाजार खालामाखैमोन थ' बेखायनो दायो अमाथ' दंखायो अलरेडि दायो एसे ना लाना फैनोसै मा मोनो नायनोसै स' नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम धामाका नालाय दा बै माबानि मागो दमासिनि थ' बयनिसिमबो हेपि दमासि सोर मा फिथा सावदो अन्नानै कमेन्टआव बुंहरबानो जाबाय जानो लुगैनाय हिसाबै आंथ' बारा फिथानि शक गैया अब्लाबो सोर बानायदों कमेन्टआव कमेन्ट खालामहरबानो जाबाय मा फिथा बानायदों बुजिबाय बयनिसिमबो हामलायनाय थाबाय दायो थांनोसै जोंनि खैराबाद दिल्ली मार्केट yes गैया जोंनि गामिनि लामाया नाइट बाजार खैराबाद आंना डाइरेक्ट ना लकेल दाउ आरो अमा दंखायो কি মাছ এইটো এই নাগে ৰ মই চাই লওঁ আগতে এইটো কি মাছ এইটো ডাঙৰ গ্লাছ কাপ কিমান কিলো মান হ'ব এইটো এইটো 2 কেজিৰ ওপৰত হ'ব কিমান কিলো এইটো 400 কেজি এইটো কি এইবিলাক হ'ল ৰৌ এইটো বৰালি এইটো লৈ যা খাই ভাল পাব খাইটো ভাল লাগব চিকেন আছে চিলভাৰ আছে বেছি লোৱা কি কম ধৰি এটা কত কিলো এটা কি মাছ এইটো ৰৌ মাছ ৰৌ কেজি কিমান 200 হা কিমান হ'ব बेखौ लानाय जाबाय आंना नाजों बरिया जाहैनोसै आरो दा नायानो गैला आं एसे लेट जाना फैबायना itu raw mas na raw nakin lawe ang nomor piece mo na bin mata beo seram মাজৰ পিছ নকৰা দিয়া বঢ়িয়া आधा केजी ना भराय दे नों जाया नैया मिस्टि फाय जानोबा थोद बेदर नङा जि दामदोब्रा गुड मर्निं गाइस माने दायो जोंहा आं जेराव दखान लादों थ' बेयाव बाजार जायोनो दिल्ली माने दिल्ली बाजार ना मा बाजार जायो दा बाजार जानाय जाबाय आरो थ' बेखौनो नायना फैनोसै आङो मा बाजार जायो नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम जेराव दखान होगोन जोङो दख'नाजों माजों थ' बेयाव दायो बाजार गिदिर जानाय जाबायनो थ' बेखौनो एसे नायना फैनोसै बेसे गिदिर बेसरबारि मेगनाव नोजोर नांबाय नैया जोंना बाजारा नैया दखाना जाहांहां आंना देखायनो र' रुमफोरा बेलेग लाजोबनाय बे रुमफ्रा फिसा आरो आंना एसे गिदिर ओरैनो जाजोब्बायानो गला मारिबानो जाबाय आरो नैबे मोनसे आरो जोंहा आब'निनो एखेयानो बेनो जायाखै आंनिखौ फार्स्ट क्लियार खालामजोबगोन जाबाय ओमफ्राय इनि बाजारा बाजार जाबाय आरो दिनै मा बार समबार बाजार
Godan बोसोरनि Lutuजों आरो Simiजों खुलुमगोन दे खुलुम दे न' सिङावसो थां मादो खुलुमनायनि दे खुलुमदो सासे सासेल' दे सानैबो अ दे अ बा एकदम लेखा फरायनो हादों गिदिर मानसि जानो हादों मोजाङै मोजाङै फरायनो हादों ना लुथु दुस्थ' खमायदों सिमियाव फरायनो हादों जाबाय दे दे जाबाय दे लुथु हैनै लुथु जाबाय दे थाङा माइयाव दे हाक खालामदो बिमानि खनसे हाक खालामदो दे सिमियाबो फै खुलुमनायखौ खुलुमा नाङा दे ना आंनि निउ इयारनिफ्राय दे गिफ्ट मोनसे सिमिनो मोनसे थेंक इउ थांदो खुलुम हात आदिखौबो खुलुम दे मिथुखौबो खुलुम दे पाप्रिना नन्दि बोरा जेबो जायासै बिनिफ्रायबो लादो खुलुमनायनि मोननै गिफ्ट दिनै हासिनोलाय मोनसे आं दे मोनसे दे गुड बय मोनसे मोनबाय आरोखि हेपि ना गोदान बोसोरनि फुंनिफ्राय लुथुआ एकदम गोलाव जानानै खुलुमगासिनो आंखौ सोर फोरोंखो नैया जोंहानि मादार फादार बावगोन बे दावदै बेनिफ्राय दा बेदर ना नैया ना फ्राय अमा दायो गोदान बोसोरनि मागो दमासियाथ' जोंहा मैयानो जोब्बाय बेलागुर जानाया ओमफ्राय दिनै नेक्स्ट डे बेलागुर सावखांनानै दिनै बोसोर गोदाननि जोंहा आइ बाबा प्लास आबौ आबै गैला नालाय जोंनि गेजेराव थ' बेखायनो बिसोरखौ एसे जोङो बावदों थ' बावनायाव आङो दा एसे खुलुमहैनोसै गासैबो खुलुमजोब्बाय न'खरनि मानसिफ्रा आं एसे लेट जाबाय थ' दायो दुगैनानै खुलुमहैनोसै आरो दुगैखांबाय आङो दायो खुलुमनोसो नायलांदों नोंथांमोना बोसोर गोदान बोसोराव बयबो बरायनांगौ रंसारि जालांनायफोरखौ दा दिनै जोंहाबो बरायबाय ओमफ्राय आं खुलुमहैनोसै दा बहाथो थांनाय नोंलाय मालाय फुजा होनो टाइमावलाय बहाथो थांनाय खुलुमदो गेदेरफोर थानायखाय बिराद साफा जोंना न'फोरा थांफिनबाथाय आरो हाग्रा जाफिनसिगोनसो मिथु अलसियाना नै बना स्टकआव जाबाय खुसिया खुलुमखांनानै दायो नारेंखल जानायनि टाइम जोंहा गरेस्वर गासपारनिफ्राय आबौलाहानिफ्राय दिनै आंना जेबो स्पेसियेल गैया माथ्र जानाय लोंनायल' ओमफ्राय थांनाय बोसोरफोराव आङो बेलागुर जायोमोन दाथ' हाबा जाबाय नालाय खुनु बेलागुर सेलागुर एलाव गैला दा हिन्जावजों थानांगोन हिन्जावजों ज' जानांगोन मोननै जिबन जाबाय नालाय सिगांथ' सिंगेल जिबनमोन दा मोननै जाबाय जइन जाना थानांगौ दा कन्टिनिउ ओमफ्राय दिनै लटारि लादोंमोन मोननै बुक लादोंमोन जेनेबा नैबे मोनसे गेमाव दङ नैया माबा बोरमा अमा हांसो दाउ दङमोन बुक मोनसे लादोंमोन मोनासै बेनिफ्राय आरो मोनसे लाबावदो बेयाव स्कुटि माबा माबि दङमोन बुकसो लादोंमोन बेयावबो मोनासै बेनिफ्राय आरो मोनसे बुक लाना दोनबावदो दमासिनि स्पेसियेलाव बे मोननै बुकखौबो आंनि नामाव लायाखै खिन्थु बिनि नामावसो लादोंमोन बिनि लाखो नांबाय खाफाला एसे मोनदि बिनिया मोनासै ओमफ्राय आरो मोनसे बुक लानानै दो बेनि नामावनो लादो बेखौबो खिन्थु आंनि खाफालाव आं मोनखाया बेखायनो बिनि खाफालाव लादों आङो नायनोसै एबारै मा जायो ओमफ्राय दिनै स्पेसियेला जाबाय दाउ जाबाय हांसो नङा सरि आं हांसो जाया अमा आरो ओमफ्राय ना आंनिया ना आरो दाउ बिनिया गासैबो मोनथामबो जाखायो आं अमाखौ जाया नालाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै बयबो नायलांबाय था सापर्ट खालामबाय था थेंक इउ
Happy Magw Domasi. No, no, no. Bye bye.